Ria kebono ani hano onarungnai Tripura mano theiruai fano langmaruai bo जोंने अहानि बुसु जोंने अहानि बुसु ओ हाले चिनि मानथै अमनो चिनि तंथै मनबा तामुनि बुइनो रुथै नाजादो संबो मनबा तामुनि बुइनो रुथै मुइते पगे खुना अबनते जों बेलेकेनो दिनै खादुमान फुनुगो चिनि तंग सलुकुरबो आसनो बुजाखा इवन एम्बुलेंस बन्द आदिनो तख्रुब जाखा नरजतनो मुइते तंखना आनबाय तिनो सानो जों पगै माया चिनि त्रिपुरानि हिस्ट्री वमो कुसुम कुसुम मुइते तंफ्लायनाय तांगा जों चिनि हाउ तंगैनो चिनि अधिकारनो जों मानिया चिनि हाउ तंगैनो चिनि कगनो जों सानानि मालिया अमा हायके जों तिनि सानो जों मुइतु मानो याबा जों चिनि बुबाग्रा तंगमानि बागै चिनि बुबाग्रा चिनि बागै फरंति समान बागै जों तिनि जत तिप्रासो चिनि थानचा चिनि त्रिपुरा हावो जों आसुक दिन सातक पितो खाजगि तंगमानि जों जस्टिस माय आंगि तंगमानि जों तिनि जस्टिस माने लामानो खुंनाय चिनि बुबाग्रा चिन बुबाना बिसिंते जों सालसे जों जस्टिस मानाय चिनि हाचिनि अधिकार मानाय अनबाय तिनि बुबाग्रा वन लास्ट फाइनि चबा हिनि बतिनि फरंति से दंगो गोबां बर कन्फ्यूजन मानो वन लास्ट फाइनि चबा मिनिं तामो गोबां बरक तिनि गुबुनि केबेंनाय जे लीडर्स अफ गुबुनि पार्टी जे लीडर्स अफ क्वेश्चन खालायो वन लास्ट फाइनि मिनिं तामो हिने याबा जों बरन अबन सानन मसंगो चिनि बुबाग्रा वन लास्ट फाइनि माने बो चिनि नेक्स्ट जेनेरेशन बाय फाइट खालायो याबा ते गुबुनि केबेंनाय जे लीडर तंनाय रक गुबुनि पार्टी लीडर तंनाय रक बगाय वन लास्ट फाइट तामो हिने सुनाय रंगा बरक नेक्स्ट इलेक्शन बागै बरक फाइट खालायो आन बागै आरन डिफरेंट जों जागो चिनि बुबाग्रा चिनि द फानि बागै जे बतिनि सैक्रिफाइस खालाय दंगो बतिनि सागनि सर हामेत दि फानो चिनि द फानि बागै खरम से दंगो जों तिब्रासा बेलखिनि कपाल गाहाम आन बागै इनो अजरबो जों जत थानसा खालाय जों खाबाक्सा फानबासा याप्रि बासे बसं आवगलायनाय जों थानसा खालाय जों चिनि बुबाग्रा सामब्लियो दंगो जों बुबाग्रा थानसा खनो या सांनाय बसकांनि जे पाइथानि सबो जों कपलायनानै बागै खरसा जों बेलखिनो जों कराकते थानसा मा तंनाय आन बागैनो जों बेलखिनो खासाव तिनि अमाहाय जरबो चिनि बिसिबुरि सिगां चिनि ताहुकसनो खागलाबदे गलि कमानि जों नुकजाक केबो अ सालनो जों मुइति बगला तांके अब चिनि जों अ सालनो जों कसम सालने तिं मुइति खलायो केबा चिनि बुबाग्रा बसुं माया गोनां नायदि अबनो साननो मसुङो जों थानाय जे तिब्रामत एडिसि इलेक्शन सिगां जों कुनु कग रिमान ग्रै जों जे तिब्रामत जिति फाइखांगाय चिनि अ कग जानाय ताखुरम जब्र नायने केबा चिनि बुबाग्रा बसु कुबै नायदि बदिनि कुबैनि प्रमाण देखा जे बररक जे चिनि दफानि बागै बर जे खागलाबते गुलि चागै बसांनि थैयरि माने हिंकाय ब चिनि दफानि जे चिनि तंगसं लुकुर आमसके जे चिनि बाग चबा खलाय तंग मानो हिंकाय जों बरं नायनानै कि चिनि अधिकार करि देबा आबन बागै तिनि बुबाग्रा नायदि बसु कुबै तिब्रामत हाबं फेमन लगे लगे न चिनि अ दाखुक संनो जे कगजांनाय दं न ब तिनि चिनि एडिसि हाबंनि बखते ब तिनि जब अफार बन याफार चिनि बुबाग्रा अबन कुबै प्रमाण दिबो ब बुखुबाय साया सामय ब प्रमाण फुनुगो आन बागै चिनि बुबाग्रा बसु कुबै जे बिनि कुबैनि बिसिं तै जों सालसा कप्लायनाय आन बागै तिनि जत तिब्रा सराव तिनि अ कसम सालना मइते फेमान सालो आं नरंना जतन आपिल थायो हानजा तंदि जों खाबाकसा फानबासा आगुगै बुबाग्रा लगी तंहाके बुबाग्रा सामले तंग जों जबा खनायके जों अ वन लास्ट फाइट जों कप्लायनाय नंनाय अ वन लास्ट फाइट कप्लायंगे जों चिनि नेक्स्ट जेनेरेशन बागै जों सेफ एन्ड सिक्योर अम जों मानिनाय आन बागै आसुना सितुं बिसिकलक सालिया हायनो हाय जतन हामबाय जतन खुलुमबायखा बुबाग्रा आयग्लकथुं तिब्रामत आयग्लकथुं ग्रेटार तिब्रानि दाप्ति माना